गोजोन मोनाबिलि बयनिसिमबो दायो जोङो थांनो नागिरदों मैयानि आद्रा थानाय जायगायाव बेरायनो मैया सान्दुं गोसाथारमोन नालाय बेरायनो हायासैना ओंखायनो दिनै बेलासियाव थान्दा बेरायनो नागिरदों जों सानखौआव सानबाय दाखालि सान्दुं गोसा दिनै बेलासियाव माइसा नांनो नागिरनोसै फैनायलाय ओमफ्राय नायलांदो नोंथांमोना दिनैनि ब्लगखौबो जोबजासिम दिनै जोङो बिचावनो बानायबोनोसै खोमा दिनारखौना दिनार नङाबाबो चिकेन चावमिनफोर मोनबाथाय जाबोनोसै नायनोसै आरोना दा डाइरेक्ट बुंखानो हाला मानो होनबा थांनानै हिजानि सोलायगोनबो जानो हानाय ना माबाफोर मोजां जानो मोजां जानाय बुस्थु नुबाथाय माने जों जाफेरिथ' अनेक दंना दिनैसो मोनायाव फैबाय ना थान्दा बार नाङो मोनाबिलियाव बारा माइसा नाङाखै खानाय सानाय बिरलायदो बिराद बार बारखायो मोनाबिलिबा बरिया नांदो ना बेलासियावसो बिराद मोजां नाङो थान्दा बार फुं आरो बेलासि हेलो मिस यूट्यूबर 50% डिस्काउंट में देख लो मैम स्पेशल आपके लिए डिस्काउंट है एकदमबारे माने मा होनो टिटु थुनो लेंगासिनोमोन आरोना आंहा जा गिनानै थैथारो ओमफ्राय आं थुजाया दे थुजानो हानाय नङा आङो इदि होननानै बुंबाय आरोना आङो होमबाबो माने साया मेम साया इदि होनगासिनोमोन आरोना दसेनो जागोन थाबनो जायो इदि होननानै होमबाबो आरो आंथ' फय बादुरिखा नालाय मानसियानो दैयावनो जेनथेन मेनथेनसो आङो थांदों आरोना मा होनो इखौ बटिं ना मा होनो खालामनो नङाबा जि गिखायो आङो ओमफ्राय नै दायो थाबाय मोनहैबाय एसेमान माने मोसालायबायबो आरोना मानो होनना बुङोब्ला खोनाफैखाजोबो बिच खाथियावनो एकदम दामनाय देनाय गासिबो डिजे मिउजिक पार्टि सोलिबाय थायोना ओमफ्राय दा जोंबो थांगासिनो सल'नि माबाखौ खोनाफैजोब्बाय नालाय स्रानो ओंखायनो मोनहैबायानो ओमफ्राय नै फैसा सोनहरबाय खोमा दे ओमफ्राय मा होनो मा होननांगौन आङो मिउजिकआ एकदम गोसा गोमथारो नालाय ओमफ्राय डाबिं होनांगौ जायो आरोना नङाबा जि इन्टारेस्ट खामोन रेस्टुरेन्टजों लोगोसे नाइट क्लाबबो दंफायो बेखौनोथ' बेयावनोथ' जोङो हाबदोंमोन नै फार्स्टनियावनो जोङो फार्स्टनि हाबाखै नों इडिटिं खालामबा आंहा गरबरानो जायो फार्स्टनि हाबाखै बै एखेसो हाबदों बबेयाव सिदा थाङाखैमोन आरो नैखिजा बावबायसो आङो दाना माने भिडिअखौ बांसिन नै आंनि हासबेन्डआसो एडिटिं बानायो नालाय ओमफ्राय डाबिंखौल' आंखौ होनो खोन्थाबाय नालाय ओमफ्राय नै आं माने आन्दायलायो आरोना निजे एडिटिं बानायबाय थाग्रा नालाय न'आव थाबाथाय ओमफ्राय बे एडिटिं बानायबाय नालाय आं आन्दायलाजोबो ओमफ्राय नै थांनाय लोगो लेंखायो नै मा जानो मा मानो माने सब लेंखाजोबो आरोना निजे सोंलायनाङा खैथाबा दंखायो माने नों मायाव हाबनो ओमफ्राय दैया ना लोगोफोर आं मोनसे खोथा बुंनि दैया मोनाबाथाय ओरैबायदि खाथियाव फैयो माने आइ लाभ गवा माबा बुंना होनायाव बारथेना होलाबायो आं माबा बुंगासिनो दैया जि खाथियाव फैयो ओमफ्राय गिलायलाङोबो गोथौ जायो खोमा हराव बांसिन थौ फैयोना बांसिन थौ फैयो हराव नै थाबायखौनो हाया जि गोब्रा आगोलथिं थाबायनो नागिरबा उनथिंसो फावसायफिनलायनाय बायदि जि गोब्रा आयु बालाबारियाव थाबायगासिनो दायो नै लोगोजों आंजों इयावसो हाबदोंमोन दे जोङो ना इयावसो हाबदोंमोन आं बावगारदों नै दाना आंना हिर'आ पुरा भिउखौ खिथिगासिनो मोजां नुयोथ' ना मोनानि भिउखौ तामाम नुखायो ओमफ्राय आङो खोनाया नालाय माबा बुंगासिनोमोन आरोना बिनि खाथियाव थानानै नङाबा खोनाथारा एसे खाथियाव थानानै रायलायबाबो जेबो खोनाया ओरैबायदि गोरसा बिखा सिखा मावलायनाय माने दामखायो आरोना आरो मोनसेल'बो नुबा बेलेग बाथ्रा ओजाबो दामोना ओजाबो पुरा दामखावजोबखायो आरोना खोमा रिंलायलाङो बांद्राय खाथियाव थांनांबाथ' ओमफ्राय नैबेयाव आइ लाभ गवा लिरनायाव आं एसे फट' लानो होननानै जिरायबायमोन आरोना जायगाखौनो मोनबावा माने इबो फैयो
एसे थांना जोंबो लानि र' थांथ'नाङा र' इदि होनलायलायबाय थायो आरोना ओमफ्राय लानानै ओंखारबोबाय जों दा ओमफ्राय नै आंखौ मोसानो होनना बोना लाबोबाय आरोना आंहाथ' मोसानाय बा देलायनायनि बिखय जेबो नलेज गैया दे आंनाव लोगोफोर आं माने मानसिफोरा सोरबा बुङो आरो मेकआप अफार खालामनायखायसो इबायदि नुयो खोमा इखो होननानै खिन्थु आं मेकआपनि नाला गन्थं जेबो मिथिया एकदम जिर' नलेज आंनाव मेकआप ना मेकआप फोनो ना मोसानो रोङो आं रोङिखौ रोङा होनना लाखायो आरोना ओमफ्राय आं एसे मोसानानै ओमफ्राय नै हासबेन्डआ होबाय माने इन्टारेस्टआवनो इमान बिखा मावलायनाय मिउजिक ज' जि मोसाखायो डेन्जार इन्टारेस्ट जाखादोंमोन आरोना नुनायावनो माने मोसानो लुगैयो माने मालायफोरखौ बादल'नाय नुबा आरो मा होनो एकदम खोनाबाय थायोना थानो हाया माने मोसानो रोङि मानसिबाबो मोदोमा मावलांजोबलाय लायो आरोना ओमफ्राय कपिराइट फैसानो गिनानै बेखौबो आङो सब माने भइस अभार होनो गोनां जाबाय आरोना नङाबा जि औ कपिराइटनि गिनो गोनां गैयाबाथ' माने जेरै जों जेरै लादो इदिनो होजागौमोन आरो बिराद इन्टारेस्ट जादो ओमफ्राय रिल्सआव नायबा नुगोन आरोना बे हासबेन्डआ जि संखौ मोसादोंमोन माने हासबेन्डथ' हारसिं नङा गासिबो बे मोनसेखौनो बेयावनो माबादोंमोन नालाय दामदोंमोन नालाय ओमफ्राय अरिजिनेलखौ नायनोबाथाय रिल्सआव नुगोन आरोना इउटुब रिल्सआवबो नुगोन ओमफ्राय इन्स्टायाव होगोन ना नोङो ना इन्स्टायाव होआखै होथ'वाखै खोमा इन्स्टायाव होगोन फल' खालामबा मोनगोन आरोना इन्स्टायाव मा दंमोन आंनि नामा नायनांगोन इन्स्टाखौनो नायबाङा इउटुब रिलाव नायबाबो मोनगोन ओमफ्राय आरो आंनि फेसबुक पेजावबो मोनगोन आरोना इन्स्टाखौनो नायबाङा हासबेन्डआ बुहुत खम नायो ओंखायनो माने आरो मोननै ना मा खुलिना दोननाय दंना माबेखौ नायो पात्ता गैबावा ओमफ्राय दाना मोसायै अहानानै जोङो नै जिरायफैबाय आरोना बेयाव माने जानो जिरायबानो माने मोसानाय माने फ्रि बिदि डिजे मिउजिक पार्टि सोलिबाय थायोना इयाव आरामसे नोङो रंजानो हायो आरोना फ्रिखा बियो ओमफ्राय दाना जों बादल' मेंबाय नालाय जुमाय लोंग्राफोरा जुमाय लोंबाय जि जानो गोसो जाबाय औ ओमफ्राय आंहाथ' एसे उदैयाबो गरबर जादोंमोन लोगोफोर खिदोंआनो आङो खनथाम खनब्रै दाखालि ओंखायनो आङो बेलेग बुस्थु जाथरा बाहेरा बुस्थु होननानै माने जानला मानला जालाबायला होननानै जुस लोंनायसै आरोना नैबेयाव ओमफ्राय माबा बुंगासिनोमोन बावबाय आङो नै मिउटबो खालामना होबावबाय नालाय जुमाय लोंग्राफोराथ' फैनो बावलायो मोसानानै आरो मा एकदम फ्रिदम आरोना जायगायानो माने हौवा हिन्जाव एकदम ज' सोरबा फेमिलिफोर फैयो लोङो मायो जोंनावथ' बेबायदिबा जाखानाय नङा आरोना मा गन्डगल जागोन होसोखागोन बिमाया बेयाव मालाय एकदम फेमिलिजोंनो ज' जिरायनानै लोङो मायो आरोना एकदम फ्रिखा औ बिदि नांलायलाबायनाय लकेलफोरासो बिराद दादा जायो लकेलफोरा मालाय बिजनेस आं इयाव लकेलखौ एकदम खम नुदोहाय मानो होनबा जों जेरै दा हटेल लानानै दं बेफोरल'सो लकेल ना बाखि जों ओंखारलांबानो सब माने बाहेरा मानसि बाहेरनि दुनिया आरोना बाहेरा मानसि गोजा मोनो रायलायनाय माथो होनायावनो गम मोनोना माबेनि सोंलाबायो ओमफ्राय दाबो मोनफैला नै जिरायगासिनो पुरा गोमगासिनो नालाय लाबोनायावनो गोबाव जायो बिराद मानसि जायोना ओमफ्राय नै पुरा माबा आसिखि इदि खालामनानै बोरैबा दिगासिनोमोन गोमगासिनोमोनबो नालाय इन्टारेस्टआनो आलदाखा आरोना नोंथांमोनाबो फैबाथाय मिन्थिगोन आरोना माबायदि माने इन्टारेस्ट जायो गोसोआनो गोजोनफ्लेजोबखाबाय आरोना आङो गवा फैनो मोननानै सिमांसोमोन बे मोनसे आंनि खैबारबा बुंबाय आं इखो लाबोबाय नै जुसखौ जोंनि मामोन इयो बेनाना ना मानिमोन लायो मानिमोन बेनाना ना मामोन आं बावलायलांबाय लोंबा लोंनानै नै दाखालिनि माबा सालायानो सस्लाबलाय लांला दाखालिनिनो भिडिअ बियो खिन्थु दासो एडिटिं बानायनो मोनबाय आरोना होखानोसैबो ना लोगो माखो होनो माखो मानो जाबाय थानानै माने नेखौनो एडिटिं खालामग्रोबाय आरोना बुहुत भिडिअ होनो गोनां दङ आरो मैयाहाय आङो दख'ना गाननानै गवायाव बेरायनाय बेखौबो होनो गोनां दङ माला होनो हायो नायनोसै माबेखौ एडिटिं बानायग्रोयो हासबेन्डआ आं हारसिं लोंखांबावनानै आरो नोंनिखौ लोंना होबावबाय खोमा आं आन्दाज गैबावला नै नोंसो लोंदो बखि आन्दाज गैबावा आं नायलाय जारलासोखा ओंखारबोबायना जोङो बेखिनियाव लोंखांना ओंखारबोबायमोन नायनाय नालेंखर बिफांखौ जि बरियानो साजायखायो मानसिखौनो मोजाङै नुवा भिउखौल' जि मोजां नुयो नायनाय मोगथाङाव नोगोद साइजसिनखाहाय लोगोफोर बारा हमना मोनबावासो भिडिअफोराव ना मोगथाङाव नोगोद साइजखा नोंथांमोनाबो फैनो गोसोबा
फैनायनो हागोन आरो ना फैनो हायोबाथाय आरो गोबाङानोथ' नुखाबाय जानांगौ आंसो बुहुत लास्टाव गोदोनिफ्रायनो माने गोदोद्रायबोथ' नङा हाबा जानायनिफ्राय आरो ना मानसिफोरनि जिथिया ब्लगखौ नुयो गवायाव फैनाय बिराद माने गोसोमोन आरो ना बे मोनसे आंनि ओमफ्राय दिनै दायो जाफुंबाय हराव बिराद बारायो दैया नै गिदिंना फैबायबो आं दसेनो बालाबारि गोजा आरो ना बेयावनो जिरायनानै नों थाबाय थानो लुगैयो आरो मा जानो गोसो बेयावनो जिरायनानै जादो आरो ना थब फैनो लुगैयो थब फैनो लुगैया ओमफ्राय जा आथिंबो रुमायो बांद्राय थाबायबाय थाबा गोब्राना बालाबारि गोजा जौबा जना थाबाय थानो लुगैयो मोजां एकदम सैमा दंलाबायोना हनै सैमा दंलाबायो अरनायालाय ना खाथिजों थांबाबो अरा गयाव बिराद सैमा दं ओमफ्राय आङो सेन्देलखौ खुना लानोसै होनना दुनियानि बालाया हाबजोब्बायना रुमा जोंना बालु जाजोबलायो आरोना बिदिनो एकदमबारे बाला गोजा नालाय फैफाजोबखायो डेन्जार इन्टारेस्ट मोन्दोंमोन आं बेयाव खिन्थु नाइटआव थांनानै दा जोङो नै ओंखारबोबायबो आरो ना बिचनिफ्राय ओंखारबोबाय दा थाबायगासिनो हटेलखौ जोङो एकदम बिच खाथियावनो लादों आरो ना ससे थांबानो मोननोसै आरो ना बिराद इन्जय मोनखादों खिन्थु स' बाय बाय लोगोफोर थाबैनो लोगो मोनफिनगोन